थ' नोंथांमोनाथ' थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै एसेब्लाबो मिथिया नङा मिथिखाबाय जानांसिगौ जों माने सायाव बाथ्रा सावरायनो नागिरदों नोंथांमोन। हेल' एभ्रिवान वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय। थ' बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। नोंथांमोन आं नोंथांमोननि थाखाय टाइम टु टाइम भिडिअखौ लाबोनो हायाखै मानो होनना बुङोब्ला जोंहा सासे आब'आ एसे लोमजादोंमोन नालाय एसे प्रब्लेम जादोंमोन बिनि थाखायनो मेडिकेलाव लांदोंमोन आं मेडिकेलाव दङैमोन। दाखालिनो आं नटिसखौ मोनदोंमोन बे जिनाखि अरुणाचलाव पर्टार जयनिं लागासिनो दं दायो। दिनैथ' 2 जुन दिनै 2 तारिख जाबाय गाबोननिफ्राय स्टार्ट जागोन गाबोन 3 तारिख नोंथांमोना जेसेबां हायो थाब थांबानो जाबाय गाबोन 3 तारिखनिफ्राय 15 तारिखसिम लागोन आरोना। आं मेडिकेलाव दंहैयोमोन नै दिनैसो मोनफैदो आङो दाखालिनिफ्रायनो दंहैयोमोन आङो तेजपुर मेडिकेल कलेजाव लांदोंमोन आब'खौ दा मोजां जाबाय इसोरनि अननायाव। दा बेनोसै आरो लोगोफोर आं बिनिखायनो भिडिअखौ बानायनो मोनाखैमोन। ओमफ्राय नोंथांमोना नैबे स्क्रिनाव होबाय थादो आङो आरो बेयावनो दङ आरोना सेलारिया बेसेबां मा डकुमेन्ट्स नांगौ नोंथांमोना गोबाङानो आंनाव कुइसन खालामनानै सोंहरगासिनो डाइरेक्ट रिक्रुइटमेन्ट जागोन नामा डाइरेक्ट थांबानो जइन लागोन नामा होननानै सोरबा सोंदों रानिंफोर जागोन ना जाया मा जागोन ना जाया होननानै थांफेरैफोरा मिथियाखै आरोना जायफोर थांखानाय बिथांमोनाथ' मिथिखायोआनो बोरै जयनिंआव बोरै खालामो बोरै मा खालामनांगौ। दा गोदानफोरनि थाखाय आं बुंना होखायो बेवहाय माने बेवहाय खुनु रानिं सानिं माबा गैया डाइरेक्टलि डकुमेन्ट्स लानानै डाइरेक्ट जइन जाखानांगौ बेवहाय। ओमफ्राय इनारलेण्ड पास बानायनांगौआ जाहैबाय माने गेट पास बानायनांगौ जायो अरुणाचल थांनोब्ला बेखौ अनलाइनाव खालामब्लानो जाबाय गावबो खालामनो हायो आरो नङाबा नोंथांमोना बे गेट पास बानायग्रायाव थांनानै बानायनोबो हायो अफिसाव तेजपुराव दङ आरो बेजों नङाबा अनलाइनाव बानायब्लानो जाबाय। दायो टावांआव 1200 माने 1200 जन लाग्रोगोन आरोना भेकेन्सिस ओंखारदों नोंथांमोना थाबैनो जइन जाहैबानो जाबाय। सेलारिया खोब मोजां देग्लाय माने 179 डेआव 27,900 होदों आरोना माने 179 डेज लागोन आरोना पर्टारखौ 6 मासनि थाखाय लागोन। बेनिफ्राय जायफोरा थांफेराखै नोंथांमोननि थाखाय आं बुंखायो बेयाव रानिं सानिं जेबो जानाय नङा डाइरेक्ट माने डकुमेन्ट चेक खालामगोन डकुमेन्ट चेक खालामनानै नोंखौ जयनिं लागोन। ओमफ्राय फिजिकेलि नोंनि हाइटफोरखौ नायगोन हाइटफोरावथ' इसेबां जेबो माबा जाया बिदिनो रेजेक्ट खालामा हाइटफोराव मेडिकेलाव एसे नोंनि बिपि बिदिनो पाल्सफोरखौ नायो नोङो गुसु जायगायाव थानो हागोन ना हाया अक्सिजेन बिराद खम नालाय टावां एरियायावथ' अरुणाचलाव। दा नोंथांमोननो आङो आपडेटआ बेनो लोगोफोर नैबे स्क्रिनाव नायबाय थादो जब उइथ आर्मि होननाय दङ बेवहाय लिरदों आरोना रिक्रुइटमेन्ट अफ पर्टार्स बेवहाय नायनो हागोन नाम्बार एआव दङ डाइरेक्ट रिक्रुइटमेन्ट अफ पर्टार वर्ड इन अरुणाचल प्रदेश माने अरुणाचलाव जागोन आरोना अरुणाचल टावांआव जागोन लकेसना टावांआवनो लाबाय थाखायो। ओमफ्राय कन्टेक्ट नैबे नायनो हागोन माने बेहाय 179 डेज आरोना। ओमफ्राय फिजिकेल फिट माने फिजिकेलाव माने जेबो इसां नायनाय जानाय नङा आरोना शुड बि फिजिकेल फिट माने फिजिकेलाव सोर बेसेबां गोजौ सोर बेसेबां गाहाय बांद्राय नायबाय थानाय नङा माने गाहायब्लाबो गोजौब्लाबो लागोन। ओमफ्राय नै बेयाव पेमेन्टखौ होनाय दङ एप्रक्स 27,900 प्लास पार मान्थ माने 31 डे 30 डेफोराव बाराबो जानो हागौ मिथिबाय लोगोफोर माने 27,900 आरोना दरमाखौ गोबाङानो मिथिनो लुगैयो बेखायनो सिगाङाव खिथाग्रोबाय आङो। डकुमेन्ट्स रिक्वायर्ड माने बेहाय डकुमेन्ट्सआव होदों नाम्बार 1आव लिरदों ए नाम्बाराव 12था हाफ माने 12था पासपर्ट साइज फटक आरोना हाफ फटक 12था लांबानो जाबाय। बिआव दङ नमिनिनि थाखाय नोंनि बिदा बा फंबाय बिमा बिफा सोरनिबा फटक लांबानो जाबाय गांब्रै लां नमिनिनि थाखाय नैबे होखानाय दङ। ओमफ्राय नैबेहाय सि नाम्बाराव दङ रेसिडेन्सियेल प्रुफ 0.4 कपिस बेहाय लांबानो जाबाय बेखौ। ओमफ्राय आइडेन्टिटि प्रुफखौ लांदो बिदिनो भटार आइडि पान कार्ड आधार कार्ड जि दङ बेखौ लांबानो जाबाय। बेंक एकाउन्टनि एसबिआइ लांब्लानो जाबाय नोंथांमोना जिखुनु जाया बेंक पासबुक लांदो जेरेक्स। ओमफ्राय पुलिस भेरिफिकेसना जिखुनु 7 मास 6 मासल'सो सोलियो नालाय 6 मास जायनि 6 मास बारनाय एक्सपेन्डेड थांनायखौ लांनाङा एक्सपायार थांनायखौ लांनाङा खिन्थु 6 मासनि सिगाङावनो बानायनायखौ लांबानो जाबाय। ओमफ्राय बैसोआ जाहैबाय 18 बोसोरनिफ्राय 40 बोसोरसिम आरोना 40 बोसोरसिमा बेहाय जइन जानो हागोन पर्टाराव। ओमफ्राय नैबे गासिबो होखानाय दङ नायनो हागोन बेहाय लकेसना
सुजि जिजि पटार कम्पानि दै अरुणाचलावनो आरोना टावां एरियायावनो बबेथिंथाय बे लकेसना आङो खोनाफेराखैमोन बेखौ सुजि जिजि सोरबाफोर मिथियोब्ला दायो गोबां मानसिफ्रानो दंहैखायो टावांआव थांनानै दंहैखायो नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खिथाहरबानो जाबाय जाय आंनि भिडिअखौ नायगासिनो दं बेखौ आंनि लोगोफोर पटारफोरानो हरदों पटार माने आंबो सिगाङाव पटार मावखांखाबाय नालाय बेनिखायनो आं नोंथांमोननो खिथादों आरोना लोगोफोर आं माने टाइम टु टाइम होनायासै भिडिअखौ बिनि थाखाय आं निमाहा बियो आङो एसे प्रब्लेमाव गोलैनानै दंमोन नालाय बिनिखायनो आं भिडिअ बानायनो मोनाखै डेटआ जाहैबाय नै डेटआबो होखानाय दङ 3 जुननिफ्राय 15 जुनसिम आरोना 1200 जन लागायनायनि खोथा दं नालाय बेहाय सोरबा सोरबा मेडिकेलाव साफा सानैया रिजेक्ट जायो ओमफ्राय डकुमेन्ट्स जायफोरना क्लियार नङा बिथांमोननिया रिजेक्ट जायो ओमफ्राय टाइमा 8टानिफ्राय 5टासिम लागोन आरोना माने 3 थारिखनिफ्राय लागोन दिनै 2 थारिख गाबोन 3 थारिख गाबोननिफ्राय लागोन आरोना नोंथांमोना जायफोर ना डकुमेन्ट्सआ रेडि जाबाय नोंथांमोना थाब थाब थांदो जइन जाहैदो डाइरेक्टलि जइना मोनखायो टेनसन लानाङा दायो बिराद मानसि दंहैखायो खमसे खम दायो 500-600 जनसो दंहैखाबाय बारासो जाहैबाय 2000-3000 जाहैयो आरोना मानसिफ्रा दा होमबाबो जायनो थाब खारलांनानै लाइनाव थाब मोनहैयो बिथांमोनानो मोननायनि चान्स थायो आरोना थाब दा बेनोसै लोगोफोर नोंथांमोना जायफोर पटार मावनो इन्टारेस्टेड माने जायफोर गोसो गुदुं नोंथांमोना थांनो हासिगौ पटारा दायो जइन जागासिनो दङ ओमफ्राय 6 मान्थ आरोना 179 डे सेलारियाबो बिराद मोजां देग्लाय 17 लायनो माबा 27,900 30,000खौनो होननानै बुंब्लाबो गोरोन्थि जानाय नङा 30,000 मोनगोन बबेबा 31 डेफोराव 30,000 मोनगोन आरो मथा मथि 2 लाखसो मोनबोगोन आरोना 2 लाख 1.5 लाखनिफ्राय 2 लाखनि गेजेराव मोनबोगोन 6 मास मावोब्ला कमप्लिट मावजोबोब्ला आरोना खामानिखौ 1200 जन मानसि लागोन बिदिनो जायफोर माने थांथ'वाखै थांदो थाबैनो आरो जइन जादो बिदिनो जिखुनु आं सिगाङाव डकुमेन्ट्स मा नांगौ बुंखांखाबाय दा बेयावथ' डकुमेन्ट्सखौ बिराद खम होदों खिन्थु लानानै थांजोबो आरोना मालाबा समाव बिब्रबोना बिसोरो कास्ट सार्टिफिकेट बिदिनो गामुरा सार्टिफिकेट बेफोरखौ लानानै थांजोब आङो दा बेयाव नैबे स्क्रिनाव होनाया डकुमेन्ट्सआ खम बिदों दे बिदिब्ला लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन आसा खालामो नोंथांमोना आंनि दिनैनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक एन्ड शेयार खालामदो आरो लोगोफोरनो मिथियैफोरनो शेयार खालामना होदो बेनोसै आरोना लोगोफोर बाय